जुनिया मोनसे थासारि 2003 मायथाइयाव जे जोंनि बड'फोरनि नैथि एकर्ड जादोंमोन बिटिसि एकर्ड बेवहाय जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारिया सिगनेटारिमोन बेबायदिनो बिएलसिनि गोबां दैदेनगिरिफ्रा सिगनेटारिमोन जोंहा सानसुमा खुंगुर बसुमतारी सारा एमपिमोन बिनि उनाव 2006 मायथाइयाव जेलानाखि नैबे डिलिमिटेशन प्रसेसा जागायदोंमोन उनाव 2007 मायथाइयाव डि रिजार्भ जानायनि थाखाय बेखौ बन्द खालामफिननांदोंमोन बै डिलिमिटेशन प्रसेसनि सिगांनो 2003 मायथाइनि उनाव जेहेतु जोंहा एसटी रिजार्वेशन एसटी आरो एससी रिजार्वेशनखौ जोंनि संबिजिरनि 332 दफा आर्टिकल 332 नि गेजेरजों होनाय जायो बे आर्टिकल 332 खौहाय 90 खेब बेखौहाय माने एमेन्डमेन्ट खालामनाय जादोंमोन 90 खेब एमेन्डमेन्ट खालामनायाव बेखौ लिरनाय दङ जे एक्जिस्टिं जे रिजार्वेशन पलिसि बेखौ सोलायनो मोननाय नङा होननानै एक्जिस्टिं रिजार्वेशन पलिसिखौ सोलायनो मोना आरो नन ट्राइबेलफोरनि माने मोनथायफोरखौ राजनैतिक मोनथाय राजखान्थियारि मोनथायखौ जाहाथे सोलाय सोल' खालामनो हाया बिथांमोननि मोनथायफोरखौ जाहाथे जोङो माने खर्ब खालामनो हाया बिनि थाखायनो जोंनि संबिजिरनि 332 जे दफा दङ बे दफाखौहाय एमेन्डमेन्ट खालामनानै 98 एमेन्डमेन्ट जायखौ बुङो बेवहाय मोनसे एसुरेन्स होनाय दङ बाव लिरनाय दं मोनसे क्लज जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा जोंनि बिटिसि बा बिटिआर ओनसोलनि जे एक्जिस्टिं रिजार्वेशन पलिसि बेखौ सोलायनो हाया जायनि थाखायनो दिनै जोङो आगोलाव जिहेतु 6था एमएलएफोर जोंहा रिजार्भ दङमोन बे 6था रिजार्वेशनानो बावहाय बाहाल थादों लोगोसे जोंहा मोननै एमपिनि गेजेराव मोनसेल' रिजार्वेशन दंखायोमोन आगोलावहाय मोनसेल' जों रिजार्वेशन बेयाव खालामनो हादों दा बै समावनो जिहेतु बिथांमोना बै एमेन्डमेन्टखौ जोंनि कन्स्टिटिउशननि आर्टिकल 332 नि 98 एमेन्डमेन्टखौ बिथांमोना एग्रि जानानै बेयाव सहि होनानै फैखादोंमोन दिनैहाय बेखौ जोङो सोलाय सोल' खालामनो हाया बै समाव जुदि बिथांमोना जोंनि हाग्रामा महिलारि बिथांमोना जोंनि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोना जुदि बै एमेन्डमेन्टखौ राजि जायामोनबा एग्रि जायामोनबा दिनैहाय जोंनावहाय 8 निफ्राय 9था एमएलए सीटआ जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय रिजार्भ जागौमोन किन्तु दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया जिहेतु बै एमेन्डमेन्टखौ आरो गोदानै एमेन्डमेन्ट खालामफिननांगौमोन पार्लामेन्टआव बेखौहाय माने सोलाय सोल' खालामनो हाया एक्जिस्टिं रिजार्वेशन पलिसिखौ सोलाय सोल' खालामनो हाया बेखायनो बै जे कन्स्टिटिउशननि आर्टिकल 332 नि 98 एमेन्डमेन्ट 90 खेब जे जोंना मा होनो संबिजिरखौ सोदांनाय बे सोदांनायखौनो मानिनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ खालामनो गोनां जादों जों बारे बारे दाबि दैखांदोंमोन रिजार्वेशनखौ बारायनांगौ 8 निफ्राय 9था एमएलए सीट बेयाव बारायनांगौ मोननैबो समस्तिखौहाय रिजार्भ दोननांगौ होननानै दाबि दैखांदोंमोन किन्तु बिथांमोना लेखाखौ दिहुननानै देखायबाय बे जे जोंनि संबिजिरनि जे सोदांनाय 90 खेब सोदांनाय आर्टिकल 332 नि बेखौ देखायबाय आरो बुंबाय जे नोंथांमोननि बै समनि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां लोगोसे बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी बै समनि जे दैदेनगिरि चन्दन ब्रह्म बै समनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारी बिथांमोनानो बै एमेन्डमेन्टखौ खालामहोदोंमोन आरो जोङो जोंनि एक्जिस्टिं रिजार्वेशन पलिसिखौ सोलाय सोल' खालामा होननानै बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बेखौ जोङो सोलाय सोल' खालामनो हाया होननानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बुंदों होमबा जोङो सिरि थानो गोनां जादों दा जेखियानो जाया 2026 मायथाइयाव जिहेतु गोदानै डिलिमिटेशन जानो थांबावगासिनो दङ जों जोबोद नाजागोन नैबे जोंनि जे 90 खेब जोंनि संबिजिरनि सोदांनाय बेखौ आरो खनसेबाव सोदांनानै 91थि खेब सोदांनानै 91 एमेन्डमेन्ट अफ कन्स्टिटिउशन अफ दि आर्टिकल 332 बेखौ खालामनानै जोंनि एसटिफोरनि रिजार्वेशनखौ बारायनांगौ मोननैबो एमपि सीटखौ रिजार्वेशन दोननांगौ लोगोसे जोंनि 15था एमएलए सीटनि गेजेराव बांसिन मासिखौनो रिजार्वेशन दोननांगौ होननानै जों दाबि दैखाङो जिहेतु जोंहा माबायाव बिटिआर एकर्डआवनो लिरखानाय दङ गासै 60था जागोन 60थानि गेजेराव जोंहा 54था एमसिएलएआ जाहैबाय इलेक्शननि प्रसेसजों फैगोन इलेक्शन गेलेनानै देरहानानै फैनांगोन आरो 6था समस्तिया जाहैबाय जोङो आनरिप्रेजेन्टेड कमिउनिटिस जे जाति जनगोष्ठीनिफ्राय इलेक्शन देरहानानै फैनो हाया बिथांमोननिफ्राय बे 6था एमसिएलएखौ जोङो माने नमिनेटेड हिसाबै हरनाय जागोन गतिके गासै 60था एमसिएलए 60था एमसिएलए जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव जानो थांगासिनो दङ जे 54था जे जोंहा माने बियाबफोर बिटिसिनि जे बा बिटिआरनि बिजाबफोर जोंहा दाफामफिननाय बियो जागायबाय जोंनि आसामनि मानगोनां गभर्नर बिथांनि दिथा होनायाव
इलेक्शन कमिशन अफ आसाम बिथांमोननि दिथा होनायाव आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि मददजों नैबे 53टा जे समस्ति बेखौहाय दाफामफिननायनि जे प्रक्रिया बे जागायबाय। जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लायावबो बे समस्तिफ्रा थांगोन। गासै 14टा गोदान समस्ति जागोन। बे 14टा समस्तिया बिश्वनाथ आरो सनितपुरावबो माखासेया जाहैगोन आरो बेयाव जुदि थोजासे सुबुं सानखो गैयाबा जोंनि थाखानाय बिटिआर ओनसोलनि बिजाबफ्रावबो दाजाब दानख' माखासे जानो थांगासिनो दङ।